एनकाउन्टार खालामदों जायफ्रा केनाराम बसुमतारीखौ हमनो थांदों बिथांमोननि मेगना पुलिसनि मेगना बारा मोजां नङामोन नामा दा बिथांमोना आनफिट मुम्बाइनिफ्राय बिबेक आनन्द अबेरेखौ लाबोनानै प्रमोद इसे गुड बय होनबाल' नों गुड बय नङाथ' प्रमोदा नोंथाङा गुड बय मोजां मानसि ना मोजां मानसि नङा जोंनि लकेलासो मोनसिगोन नोंथांखौ गोबां दङ मैयासो जोंहा कंग्रेसनिफ्राय डिपुटि CLP लिडार देबब्रत सैकिया MLA बिथां आरो डिपुटि CLP रकिबुल हुसेन बिथांमोना थांनानै उदालगुरियाव थांबाय जे जायगायाव फबदों आरो बै न'खरावबो थांबाय आरो बाक्सानि डिम्बिसार मोसाहारि न'खराव फैनानै न'खरनि गासैबो सिटुएसनखौ नायबाय जे बिसिया ओलैसोनानै दङ गोग्लैनानै दङ सेलेनके सेलेन होदों गथ'आ गाबोन सम्पूर्ण फरिखा दङ आरो सोरबा सासे बिफाजों गोथैसि देहाखौहाय पस्टमर्टम खालामबाय थादों बेनिफ्राय मोनबोनो थाखाय नेगासिनो दङ दाबो गोथै सौहानो सफैयाखै बेफोर गासैबो खबरखौ रायजो राजाफ्रा आसामनि गासै रायजो राजाफ्रा नुदों दा आङो कंग्रेसनि जानानै बुंगोन आं फंनैसो बाथ्रा बुंनो आरो मोननैसो जिनिसखौ आङो नोजोर होनाय जिनिसा बेसो जे एनकाउन्टार बे जिनिसा आसामाव बांबाय BJP सरकार फैनाय लोगो लोगोनो UPPL गभर्नमेन्टनि उनावनो बे एनकाउन्टार जिनिसा बांबाय थादों बर'नि सायाव बांसिन जानाय नुदों बर'नि सायाव बांसिन दाखालिबो जोंहा थांनाय बे बे क'क्राझारनि सानै मानसिफोरखौ एखेबारे रोखा रोखा फेक एनकाउन्टार होननानै प्रुभ जाबाय बेनि उनावहाय दिनैहाय हाइकर्टआव FIR होबाय गासैबो फाइल पत्र जाजोब्बाय ओमफ्राय दायनिगिरिफोराबो बिथांमोना हमनो हायाखै कमप्लिटलि जिनिसा डिसमिस जानानै दिनै हाइकर्टआबो बेखौ नोजोर लायाखै तदन्तआबो बेखौ नोजोर लायाखै दा मा हिउमेन राइट्स कमिसनासो होफिननाय जादों आं उकिलजों सोंदों जे बे क'क्राझारनि सानै गथ'खौ NDBखौहाय फेक एनकाउन्ट खालामनायनि केसा बेसेबां आवगायदों होननायाव बिथाङा बुंदों जे आवगायनोथ' बहा जोंनि जे प्रसेसआव दंमोन बे जिनिसा जोबथ'नानै डिसमिस जानानैसो दङ आरो दा बे जिनिसखौ हिउमेन राइट्सआसो आखायाव लानांगौ होननानै हिउमेन राइट्सनि गथायनानै होदों दा बेखौ नायोबा प्रमद बिथाङा जोंहा हेमन्त बिश्व शर्मा मोनहा गोजोन सान्ति होनबाय थायो मोनसे बाथ्रा दं बाइबेलावहाय you say peace while there is no peace जोंनि दैदेनगिरिफ्राबो बेखौनो बुंबाय थादों दिनै गोजोननानै गैयाबा गोजोननायखौ बहा मोननो दा जेनेबा नलेज फेस्टिभेल आं बेहाय फैगोरबावबायसो बे उदालगुरिनि केसखौ बुंनाय सिगां नलेज फेस्टिभेल दिनै नलेज फेस्टिभेल बे मोनसे रंजा फोरबो गियाननि मोनसे फोरबो होननानै बुंदों आरो बे गियाननि फोरबोखौ रंजानायनि मोनसे टाइम थानांगोन ना गथ'फ्रा फरिखायाव सानफ्रोमबो थांगासिनो दं फरिखायाव हैगासिनो दं आरो गाबोन समफोरनिफ्राय मेट्रिक फरिखाबो जागोन आरो फारसेथिं जोंनि गेजेराव नै गावथारलायनाय बुथारलायनाय दुम दाखाथि सोलिबाय थादों ओरै माने सान्थियानो गैया फारफ्रोमबो खनाजोंहाय खामानि दामानि गैला लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा मा खालामगोन मा मागोन सोरबाया ड्राग्स जादों सोरबाया अमुक जादों सान्थिजोंनो बुंफबनाय दा बेनि गेजेराव मानोथो नलेज फेस्टिभेल दा बेफोर गासैबो जिनिसा इरिलेभेन्ट जादों आरो उदालगुरिनि बे केनाराम बसुमतारीनि जायगायाव डिम्बिसार मोसाहारिखौ गावनाय जिनिसा आं ओरैसो नायदों आसाम पुलिसा केनाराम बसुमतारीखौ जुदि ड्रेडेड दाखाइट होननानै बिथांमोना प्रुभ जाखाबाय आरो जेब्लानाखि सासे मानसिया ड्रेडेड क्रिमिनेल आरो दाखाइट बिनि फट'आ एखेबारे थानानि नटिस बर्डआवनो एभेलेबेल थाखायो आरो बेबायदिनो टाउननि साखाथि फाखाथि जायगायावबो बेखौ सिथाबनानै दोनो जे जायानो बेखौ नुयो बेखौनो हम एसेबां रोखा फट' थाखासेयावबो एसेबां नामखरा बे नामखराखौनो हिमन्त बिश्व शर्मायानो बुंदों जे बिथाङा आसामनि गोबां जायगायाव दाखाइथि केसनि FIRफोर दंखायो बिनि नामावहाय बे हिसाबै बेखौ गावथारदों दा जोबनायावहाय बे दाखाइथि केनाराम बसुमतारीखौ गावथाराखै गुबुन सासे अदुसि दाय गैयै डिम्बिसार मोसाहारिखौसो गावथारदों बे बोरै जाखो मा जाय पुलिस बिथांमोना माबायाव बे एनकाउन्टार खालामदों जायफ्रा केनाराम बसुमतारीखौ हमनो थांदों बिथांमोननि मेगना पुलिसनि मेगना बारा मोजां नङामोन नामा दा बिथांमोना आनफिट फिजिकेलि आनफिट बे आनफिट पुलिसफोरखौ डिप्लय खालामदों फारसेथिं हिमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि मिसा थगायबाय जे बिथाङा बे 62 बर' साहित्य सभायावहाय सोंजाबाय जे पुलिसफोर थांनायाव बिथांमोना गारिनिफ्राय बेकफायारिं खालामदों होनदों दा जोंहा मैया कंग्रेसनि नेता सानै देबब्रत सैकिया आरो रकिबुल हुसेन बिथांमोना बुंबाय जे आफुनि CM ডাঙৰীয়া ইয়াত আহিবা আৰু তদন্ত কৰা জলকৈ পটকৈ সব ওলাই যাব ইয়াত কোনো হাইডেন্সি নাই গাঁৱৰ মানুহবিলাক এলেকাৰ মানুহবিলাক কৈছে ইয়াত কেতিয়াও কোনো মতেও এনকাউন্টাৰ হোৱা নাই बिथांमोनखौहाय न' सिङाव न'आव नुदोंनो आन्दाज मोनदों ओमफ्राय न'खरनि मानसिफोरखौ गासिबो ओंखारजोबनानै न'आव हाबनानै बिथांमोनखौ गावहैदों आसाम पुलिसनि रहस्यआथ' बेनो आं बेखौनो होननो नागिरदों रहस्यआ बेनो जे बिथांमोना न'आव हाबबायबा केनाराम आरो डिम्बिसार मोसाहारि सानैबो बिथांमोना बाहायनो दंथारो खोमा
खेनारामखौ गावबाय डिम्बिसर बसुमतारी बहा खारखो माबाया खेनाराम बसुमतारी बहा खारखो डिम्बिसरखौ गावबाय दा आं बेखायनो गिदोंसो आरो बिथांमोना दाय गैयै सासे डिम्बिसर मोसाहारिखौ गावनानै बेखौनो खेनाराम साजायबाय आरो डिम्बिसर बसुमतारी माबाया खेनाराम बसुमतारिया दिनै गैया दा बेखौबो आं गिदोंसो मा रहस्य खालामनो सानदों दालाय बै थिनालियाव मोनसे घटना जायाखै होनबा जोंहा मोदानखौ हमनानै लाबोबाय पुलिसा नङा होमबा पुलिसनि जिम्मायाव दङ खाजानाय मानसि दा जोबनायाव बेखौ बै जायगायाव लांनानै होनबाय बेनो गावजोबदों गासै मानसिखौ हाथायनि मानसिफोरखौ दा बेबोथ' मोनसे रहस्य जानानै दं तदन्त खालामदों दिनै तदन्तनि जेबो रिजाल्टखौ मोनाखै दा बेबोथ' बहा बोरो डिम्बिसरखौथ' गावबाय नोंथांमोना प्रुफबो जाबाय दा हिमन्त बिश्व शर्मानि मिसलिया बेसो जाबाय दा रायजो राजाया बुंथारबाय एनकाउन्टार जायाखै बिथाङा बुंदों बेक फायरिं खालामदों बेक फायरिं खालामोबा पुलिसनि गुलिया सोर डिम्बिसर मोसाहारि सोर खेनाराम बसुमतारी बेखौ मिथिया बेखायनो डिम्बिसरखौ गावनांगौआव माबा खेनारामखौ गावनांगौआ डिम्बिसरनि बिखायावसो नांबाय आरो 2 नाम्बार खोथाया बेबो जे खुनु आयेनाव गैया दिनै भारतनि संबिधानाव जे सोरबा सासे सिखावखौ सोरबा सासे दाखाइतखौ डाइरेक्ट एनकाउन्टार खालामनो हानाय गैया दा बाहाय मोनसेल' अपसन बे अपसना जाहैबाय काउन्टार फायरिं खालामोबासो गावलायनायावसो बे नांनाय जायो दा पुलिसनि मोनफ्रोमबो एनकाउन्टारा मारै खालि बिखायावल' नाङो मारै खालि खर'आवल' नाङो आरो गावसिनाव मानो नाङा गावनो मोनो बिथांमोना आथिंनि गाहायावसो होमबा जाय पुलिसफोरखौ डिप्लय खालामदों बे पुलिसफ्रा आनफिट नामा बहायबो आथिङाव गावनाया बिखायाव नाङो दा बेबायदि पुलिसखौ मानो नांगौ जोंलाय हिमन्त बिश्व शर्माया बाहायबो गल जाबाय दा बाहाय मा नुबाय जोङो रायजो राजानि मेगनाव आसामबासिनि मेगनाव देखाद हिमन्त बिश्व शर्माया सासे थगायसुला सासे मानसिनि थै लोंनो मोजां मोनग्रा मानसिनि जिउखौ बिना दुसि गावथारग्रा व्यक्ति सासे आरो फारसेथिं जोंहा गबिन्द बसुमतारिया मा गले बेखौनो होनबाय थादों जुदि डिम्बिसर मोसाहारिया दाय गैयाब्ला बिथाङा कम्पेनसेसन मोननांगौ आरे बाबा डिम्बिसर मोसाहारिया मानो दाय जानांगौ जाखो बावहायलाय पुलिसा खेनाराम बसुमतारिखौसो हमनो थांदों पुलिसा खेनाराम बसुमतारिखौसो गावनो थांदों खेनाराम बसुमतारिखौ हमनो मोनासै गावनो मोनासै डिम्बिसरखौसो गावनानै फैबाय डिम्बिसरा बाहाय मानो दायनिगिरि जानांगौ जाखो बाहायलाय हाबासो जाहैदों नै बिथांमोना रायजो राजानि बयनिबो साखि सानै साथामना गासै उदालगुरिनि मानसिफोरनि बाक्सानि मानसिफोरा बे साख्रिखौ होदों होमबा बे साख्रिखौ बहा नंखाय खालामनो दा बेफोरो गबिन्द सारमोननि माखासे भाषाफ्रा लिडार जानानैबो इरेसपन्सिबल दायित्व गैयै मोनसे भाषा जादों आरो मैया जोंना कंग्रेसनि नेता बिथांमोना नुहैबाय जे न'खराव आलाय सिलाय गाबनाय दङ ओरैबायदि न'खर गरिब न'खर जाय डिम्बिसर मोसाहारिया थैदों बेल' बे न'खरनि माने खामायनानै जाहोग्रा बे गैयैयाव दिनै बे न'खरा बोरै थांनानै थागोन दा बेखौ बिथांमोना एखेबारे आसाम गभर्नमेन्टखौ हमनांगौसो हिमन्त सरकारखौ हमनांगौ जे बे न'खरनो एथ' कौटि थाखानि कम्पेनसेसन नांगौ एथ' कौटिनि कम्पेनसेसन नांगौ फारसेथिं प्रमद बर'आथ' थांबावाखै दा बेखायनो आं रागा जोंदों नोंनि नलेज फेस्टिभेल खालामनायाव गर्जन मोसाहारिया फाजानांगौ जेबो गैया खिन्थु नोङो राइट टाइमाव खालामना बेफोरखौहाय नोङो काहा एखे मुम्बाइनिफ्राय बिबेक आनन्द अबेरेखौ लाबोनानै प्रमद एसे गुड बय होनबाल' नों गुड बय नङाथ' प्रमदा नोंथाङा गुड बय मोजां मानसि ना जोंनि लकेलासो मोनसिगोन नोंथांखौ अबेरेयाथ' नों मोजां बे नोङो खुन काहा मालाबा मिथिनानै दिनै खनसे फैनायावनो नोंखौ बोरै गुड होनखो बावहायनो नोंथाङा गोजोनबाय नामा थां उदालगुरियाव थांनानै नाय दिनै मा जादों थां बाक्सायाव नोंथाङा थांनानै नाय बै गावथारजानाय न'खरनि अबस्थाया मा जानानै दं थेर बेथेर बिखा बायग्लिजोब्बाय दा बेबायदि थासारियाव नोंथाङा माखौ गोजोननाय होनखो बेबायदि थासारियाव नोंथाङा माखौ जौगानाय होनखो दा बेयो बे बेलायावहाय रायजो राजाया बयबो हमनांगोन आरो प्रमदनि गभर्नमेन्टआ इउपिपिएल गभर्नमेन्टआबो बेखौ एखे ख्रा हमथाबथारनांगोन जे सीएम डांगरिया आपुनि भुल करिसा हितु एखेबारे एनकाउन्टार নহয় एके बुहा 100% বুহা এনকাউন্টার নিরহ মানুহ আপুনি হত্যা কৰিলে হিতু কৰিব নালাগিছিল সেই কাৰণে আপুনি গোটেই পৰিবাৰত জীৱন যাপন তেখেতৰ অনন্তকালৰ জীৱন যাপনৰ কাৰণে লামসাম এক্স গ্ৰেচিয়া ভাবে কম্পেনসেশন লাগে কম্পেনসেশনৰ বাদেও আপুনি ঘৰৰ যিমান ল'ৰা ছোৱালী আছে তেখেতসকলে চাকৰিৰ ব্যৱস্থা কৰিব লাগে নখনি যেसेबां फिसाफोर दङ फिसाजोफोर दङ बयनोबो साख्रि थांनानै थानायनि राहाखौ खालामनांगोन आरो डिम्बिसर मोसाहारिनि बिसिनो मोनसे फिसा साख्रि होनांगोन जाहाथे बिथाङा थांनानै थानो हायो खारन बिनि बिसायासो बिनि रैखागिरिमोन दिनै बिसाय गैयैयावहाय फिसालाफ्राबा मालाबा हाबा जानानै बिहामजो बिनि खोथा लानानै बा बिमाखौबा नायना नाया दा बेखायनो फिसाफोरनि सिकिउरिटि बिसिनि फरायनाय आरो साख्रि मोनजासिम बेखौ नायसिनानै बिनि डिम्बिसर मोसाहारिनि बिसिनोबो थांनानै थानायनि मोनसे बेबस्थाखौ खालामना होनांगौ बेखौ जोङो कंग्रेसनिफ्राय आङो गाहाय नेहाथारि हिसाबै दाबि
ललिपप बायदि मोनदों बर'नि बिथांमोना जेसेबां हेंथा मोनफ्रोमबो इस्युआव बर'खौ हारासमेन्ट खालामनाय फेक एन्टार खालामनाय उमुक खालामनाय एखम्बा सोरबा एएसपि खौ हरगोन एखम्बा सोरबा डिसिखौ हरगोन जायआव एन्टि बर' जाय डिसिया बर'फोरखौ मोजां मोना बेखौसो हरो क'क्राझाराव जाय एसपिया बर'फोरखौ मोजां मोना एनकाउन्टार स्पेसियलिस्ट एसपिफोरखौ हरो एखे आगसि आगदा ओरै गावबानो नाङो जाहैदों मेगन बिसोरना गावलाबायबानो बर'नि बिखायाव नाङो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनाव नाङो खर'ल' नाङो आथिङाव गाहाय गावबाबो गुलियानो फट बोनानै माने बिखायाव थें नांगोन खर'आव थें नांगोन जाहाथे बर'फ्रा आनि थानि सैमाफोर अमाफोर बायदि थैथों दिनै बिजेपिनि सासनजों जों बेखौ